हेलो लोगोफोर, दिनै आंनि A to Z Fun Entertainment YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेनो जादों इमो एप्स। इमो एप्सखौ सोमोन्दै आङो दिनैनि भिडिअ दिन्थिनो आखायाव लादों। मानोना मोनसे एन्ड्रइड फन बा स्मार्टफनाव माबायदि मोननै इमो एप्स एकाउन्ट खुलिनानै इउज खालामनो हायो। स' बिदिब्ला फैदो, गिबियावनो जोङो प्ले स्ट'राव थांग्रोनोसै। प्ले स्ट'राव थांग्रोनानै जोङो प्ले स्ट'रनि सार्च बक्सआव मा खालामनांगोन, इमो लिरनानैसै इमो फैबाय, इमो एप्स फैबाय। इमो एप्सखौ जोङो टेप खालामबाय। टेप खालामनायनि उनाव जोङो मा नुगोन, गिबियावनो इमो फ्रि भिडिअ कल्स एन्ड चाट, बेयो मोनसे अफिसियेल एकाउन्ट। स' बिदिब्ला जोङो बेखौ टेप खालामनोसै। टेप खालामबाय। टेप खालामनायनि उनाव मा नुगोन, बेयाव आनइनस्टल आरो आपडेट। स' आङो इनस्टल खालामखानाय दङ, बेनिखाय आनइनस्टल नुजादों। जायफोरा इनस्टल खालामाखै बेयाव इनस्टल होनाय, बेनि उनाव बेयाव आपडेटनि जायगायाव अपेन जाना फैगोन। स' बिदिब्ला आं इनस्टल खालामखानाय दङ, बेनिखाय आपडेट खिथिदों। जायफोरा इनस्टल खालामाखै बिसोरो इनस्टल खालामना लानानै बेयाव अपेनाव टेप खालामनानै खालामनांगोन। गावनि मबाइल नाम्बारखौ क्रिएट खालामनानै एकाउन्ट क्रिएट खालामना लानांगोन। स' बिदिब्ला फैदो नेक्स्ट इमो। नेक्स्ट इमोआ जाहैबाय, जोङो फिन सार्च बक्सआव नेक्स्ट इमोनि थाखाय मा खालामनांगोन, इमो बेटा लिरबाय। लिरनायनि उनाव जों मा मोनगोन, इमो बेटा फ्रि कल्स एन्ड टेक्स्ट। बेखौ जोङो एप्सखौ टेप खालामनोसै। टेप खालामबाय। टेप खालामनायनि उनाव मा नुगोन, जोङो बेयाव अट'मेटिकलि अपेन फैबाय। स' आङो इनस्टल खालामखानाय दङ, बेनिखायनो अपेन जाना फैबाय। जायफोरा खालामाखै बेखौ इनस्टल खालामनानै अपेनाव टेप थुनानै गोदान मोनसे मबाइल नाम्बारखौ एकाउन्ट क्रिएट खालामनानै लाबानो जाबाय। स' बिदिब्ला बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोरा, ओंखायनो आं खावलायो आंनि बे A to Z Fun Entertainment YouTube चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव, मानोना आंनि बे गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन। स' बिदिब्ला थेंक इउ, बाय बाय।